खुलुमबाय मोनसे सोमोनांथाव रादाब साउथ करियानि एयार डिफेन्स बेसआव दरनै हादोरनि रौनियानि बिरखं जाहाजफोरा मानो हाबफैदों मा जाहोननि थाखाय साउथ करियानि एयार डिफेन्स बेसआव दरनै हादरनि रौनियानि बिरखं जाहाजफोरा हाबफैदों दरनै हादरनि बिरखं जाहाजफोरा हाबफैनायाव साउथ करियायाव रैखाथिखौ लानानै दावराव-दावसि सोमजिदों मिथिनो मोननाय बायदिब्ला चीन हादरनि मोनबा आरो रासिया हादरनि मोनद' रौनियानि बिरखं जाहाजफोरा साउथ करियानि एयार डिफेन्स बेसआव हाबफैदों चीननि मोनबा आरो रासियानि मोनद' रौनियानि बिरखं जाहाजफोरा एयार डिफेन्स बेसआव हाबफैब्ला साउथ करियायाव दावराव-दावसि सोमजिदों बेनि उनाव साउथ करियानि रौनियाफोरा गावसोरनि दावहारु बिरखं जाहाजफोरखौ चीन आरो रासिया रौनियानि बिरखं जाहाजनि उनथिंजाय अख्रांमायाव दैथायहरदोंमोन सियलनि जइन्ट चीफ अफ स्टाफआ मोनसे बिबुंथियाव बुंदों चीननि मोनबा आरो रासियानि मोनद' रौनियानि बिरखं जाहाजफोरा सानजा आरो खोला लैथोमानि करिया एयार डिफेन्स आइडेन्टिफिकेशन ज'नाव फुंनि 9:35 निफ्राय बेलासिनि 1:53 रिंगानि गेजेराव हाबफैदोंमोन नाथाय बिरखं जाहाजफोरा करियानि अख्रां लामाखौ सिफायनाय गैयाजासे करिया एयार डिफेन्स आइडेन्टिफिकेशन ज'नखौ बारदोंमोन बबेखानि रौनिया हानजाया करिया एयार डिफेन्स आइडेन्टिफिकेशन ज'नाव हाबनायनि सिगां बिरखं जाहाजफोरखौ सिनायथिनो हादोंमोन आरो जायखिजाया खैफोदनि आसा खालामनानै अख्रांमा सान्थ्रिनि बिरखं जाहाजफोरखौ अख्रांमायाव दैथायहरदोंमोन